Sri Surya नोंथांमोना नायलांबाय था जोंजों लोगोसे लामायाव माबायदि लोगो मोनलाङो माबायदि लोगो मोनलाङा जोबोर मोजां मोजां जायगा लोगो मोनलांगोन नोंथांमोना जोंजों लोगोसे नायना जोङो बेनिफ्राय थांनो नागिरदों जोङो दावबायदों जोङो 15 केजि बायदों जोङो ओमफ्राय बे जायगाया जाहैबाय खारबला होनना बुङो साबसे फैदों जोङो गासै 29 जन बाय 15टा बाया pen oh sampai mana 죽었나 정말?
जों मा होनो बाव अर सुखांबाय अर सुखांनायनि जाहोना बेनो जाहैबाय बाव बयलार फानसिगोन ओमफ्राय दै गोजांदों गोजांनायखाय जों दा दसे अर हांसिगोन बेखौलाय मानो संनांगौ सावजानायाव माने जों लकेसनाव मोनफैनानैहाय बनखौनो मोनाखिसै ओमफ्राय एसे मोनबाय ओमफ्राय बेखौ जों एसे बेदरखौ सावबाय ओमफ्राय नैबेजों देखायहरदो एसे नैबेखौ संबाय आरो नै जों दा जानोसै आरो मिथिबाय बेखौ जानानै जों एरायफिननोसै बेनिफ्राय औ न'फारसे ओमफ्राय नोंथांमोना बेयाव खयथासोआव सफैनाय 12 o'clock दां आदसा बेबायदि मोनदों आरो दे होमबा नोंथांनिसिम साबायखर थाबाय संख्रि गैया आरो ओमफ्राय